जिहेतु 2023 मायथाइ फैगासिनो गोदान बोसोरनि मुङैबो आरो पबित्र बरदिन ख्रिस्टमासनि मुङैबो साफ्रोमनोबो आसाम नाङै आरो भारत नाङै जोंनि गासैनिसिमबो आङो गोसो गोरबोनि हामलायनाय बावहरबाय आरो दिनैनि जिथु हाबाफारि भेरगाव जिल्ला बिसा बिथांमोननि दैदेननायाव सानसेनि हाबाफारि लानानै जारिमिनारि सेथि महरगिरिफोरनि बान्था राननाय हाबाफारि बे हाबाफारिखौ बिथांमोना गाजा गोमजायै खुंफुंदों। दा बे गाजा गोमजायै खुंफुंनायनि आराव आं सान्दों आफादगिरि नेहाथारिनिफ्राय गासैबो महरगिरिफोर बिथांमोननि बिहोमा निस्सय थागोन आरो लोगोसे बे ओनसोलनि भेरगाव ओनसोलनि जिल्लानि सिङाव थानाय गासैबो सानसुमैफोर दैदेनगिरि बिबानगिरि आरो गासैबो हारिमुखौ मोजां मोनग्रा जोंनि सिबिजाथाव हारिनिनो बिथांमोना निस्सयকৈ बे खुंफुंनाय हाबाफारियावहाय मदद होदों आं फोथायनाय दं। दा बिनि गेजेरजों जों मोनसे गोदान जांख्रिथाय लाबोनो हादों बा हागोन होननानै आं सान्दों जे उन्दै उन्दै फैबाय थानाय जायफोर रिंगु जामसा महरगिरि जानो लुबैनाय आरो हारिमुखौ फेहेरनायजों लोगोसे गावखौ दाफुंनो लुबैनाय बेवहाय माखासे गोदान सोलोंसा निस्सयকৈ थागोन। बे गोदान सोलोंसाया रोंगौथि लानानै बिथांमोना निस्सय फैदों। गोदोआव जों जेसेबांखिनि सावथुन मुलुगावहाय खामानि मावबोदों निस्सयকৈ बेफोरावहाय एफा एनैया थाबोदों। थेवब्लाबो गोदोनि खामानि मावबोनायखौबो जोङो बाख्नायनांगोन। दिनै सावथुन मुलुग होननानै बुङोबा 1985 मायथाइ सननिफ्रायनो दायना मुंनि सावथुना जुरिजेनदोंमोन बर'नि जारिमिनाव फिसार फिल्म हिसाबै। बेनिफ्रायनो मुंदांखा सावथुन आलायारन 1986 मायथाइयाव नेशनेल बान्थाबो मोनदोंमोन। दा बेबायदिनो गोबां सावथुन हाग्रामायाव दिनाहारि बा जिउनि सिमां खोमसि लामा टेक्सि ड्राइभार दा बिदिनो गोबां सावथुन ओंखारबाय। भिडिअ सावथुनबो ओंखारबाय आरो ओमफ्राय दायो गोदान भिडिअ सावथुन फिसार सावथुन बेबायदि ओंखारबाय आरो लोगोसे सुंद' सावथुन जेनेबा शर्ट मुभि बेबो ओंखारबाय। गासै जोंहा सावथुना दायो आथिखालावहाय जोंनि जिहेतु बिसानियाव हिसाब थानाय हिसाबै 600 सावथुन दायो जानो थांगासिनो दं आरो दा बे सावथुना थोजासे नङा। खारन थोजासे नङैनि जाहोनबो थानो हागौ। जों जुरिजेननायनिफ्राय जेरैबायदि सावथुन दिहुननायाव मोनफ्रोम बिथिंनिफ्राय जों मदद मोननो नांगौमोन बेफोरबायदि मददखौ जों मोननो हायाखै। दुखुथिया होननानै बुंजागोन खाफाल दाखुरा होननानै बुंजागोन। दिनैसिमबो जोंहा भिडिअ फिल्म हलानो गैया। ओमफ्राय बर' बिजोंखौ फेहेरनायजों लोगोसे हारिमुखौ फेहेरनो थाखाय टिभि सेन्टार रेडिअ सेन्टार FM सेन्टार दा बिदिनो इलेक्ट्रनिक मिडियाजों फकास खालामनो टेलिकास्ट खालामनो ब्रडकास्ट खालामनो जोंहा बेबायदि सावथुन मुलुगाव खामानि मावनो थाखाय मोजां रोखोमै बिजों जों मोननो हायाखै। जायनि थाखाय सावथुना दायो दिनैनि नैबे लेभेलावहाय सफैदोंब्लाबो आरो नांबावगौमोन जाथ'वाखै। दा ओंखायनो फैबाय थानाय समफ्राव जों गसा थिदों निस्सयকৈ जोंनो थांनाय समफ्रावहाय जायखिजाया सरकारि माबानिफ्राय हेफाजाबनिफ्राय जों मोननो हायाखैमोनब्लाबो दा गोदान फैनाय सरकार बिटिआर सरकारनिफ्राय एसेब्लाबो हेल्प मोनगोनखौ जों सानदों। आरो बिथांमोना खोथा होदों थांनाय बोसोरावनो नोंथांमोननो जोङो जिल्लायाव गंसेब्लाबो मिनि सिनेमा हल लुफुंनानै होगोन। दा बिथांमोननि थांखिया जुदि जाफुंमारोब्ला सिनेमा हल थायोब्ला एबा टिभि सेन्टारखौ जुदि जों खमसे खम जोंनि बिटिआर ओनसोलाव हायाब्लाबो बर' बिजोंनि थाखाय स्पेसियेल नांगौब्ला दिल्लीयाव थायो ना गुवाहाटीयाव थायो थाथोंमोन दा बुंनांगौ खोथा गैयामोन। खिन्थु बर' बिजोंनि टिभि सेन्टार जानायमोनब्लाबो जोंनि रिंगौ दामसाफोरखौहाय जोङो बेवहाय फकास खालामनो गोरलै जागौमोन आरो दा बेफोरबायदि खाबुआ जोंहा एसे थालांदों। बेफोरखौ जों मोननांगोन। आरो बेजों लोगोसेयैनो जोंनि दिनै गोदान जाय बे हारिमुआव खामानि मावनो ओंखारदों बिथांमोना एसे गोदोनि बायसा नङाब्लाबो जिहेतु दायो कम्पिटिसन मुगा जाहैबाय कम्पिटिसनसो जोङो कम्पिटिसन खालामनानैसो जों थांनांगोन। दिनै नेसनेल लेभेलाव कम्पिट खालामनो थाखाय जोंनि सावथुना स्टेन्डार्ड लेभेलाव जानांगोन स्टेटास गोनां जानांगोन। इन्टारनेसनेल लेभेलावबो जों कम्पिटिसन खालामनो थाखाय जोंनि सावथुना साफिसियेन्ट टेक्न'लजिजों आप टु डेट जानांगोन। दा बेबादि जुदि जानो हायोबा निस्सयকৈ जोंनि सावथुना दा जेसेबांखिनि स्टेजआव दङ बेनिफ्राय गोजौ थाखोआव जों थांनो हागोन आरो जोंनि जेनेरेसनफोरखौबो जों मोजां रोखोमै दाफुंनो हागोन। दिनै जों जेनेबा बलिउडनि खोथा बुङोब्ला जों आसामनिफ्रायबो गोबां आर्टिस्टफोरखौ जों नुनो मोनो। खिन्थु जों बर' समाजावहाय दासिमबो मुम्बाइआव थाहैनानै इस्टाब्लिस जानाय दासिमबो हलिउडआवहाय थांनानै गावखौ दाफुंनाय जोंनि बर' माहारिनि गेजेराव जारिमिनानो गैया। दा बेखायनो बेफोरबायदि परिबेगा जाहाथे फैथों बेनि थाखायनो बिसाखौ 2014 मायथाइयाव जों दाफुंनाय जादोंमोन।
आरो बेनि थांखिया बे नङा जे दुलाराय हारिमु आफाद थानायनि इयुनावबो जे बिसाखौ जों गोदानै थांखि लानानै दाफुंदों बे नङा जे जोंनि माखासे सावथुन मुलुगाव आर्टिस्टफोरनि गेजेराव थानाय माखासे गेना गोरोन्थि आरो लोगोसे मावनांगौ खामानि बेफोरखौ थोंजोङै जों मावफुंनो हानायनि थाखायनो जों बिसाखौ दायो आफाद हिसाबै दानानै खामानि मावलांदों बिसा दानायनि उनाव बर' सावथुन मुलुग जिहेतु गोबाङानो सावथुन बानायो दा बेखौ माने बिसाया बे सेन्सारनि बेलायावबो जोंहा मोनसे प्रब्लेम जानानै दंबाय थायो दासिमबो जों सेन्सार बर्डआवहाय मेम्बार हिसाबै जों लाखिनो हायाखै बे थानो हायाखै थ' सेन्सार बर्डआव माने स्टेटनि मोनसे बर्ड बेयो बे बर्डआव जुदि जोंनि जायखिजाया जोंनि माहारिनिफ्राय सासे गोरों मानसिया बेवहाय मेम्बार हिसाबै थानो हायोब्ला बोसोरफ्रोमबो जेनेबा सेन्सर बर्डनि गेजेरजों माने नेसनेल लेंगुवेजफोरनि माबा जायो सेन्सर जायो आरो लोगोसे बेयाव सेलेक्सन जायो बे सेलेक्सनाव जोङो जोंनि मुभिफोरखौहाय साबमिसन हरनो हायो सर्ट मुभियानो जा लं मुभियानो जा टिचार फिल्मानो जा बा भिडिअ फिल्मानो जा बा भिसिडियानो जा मोनफ्रोमबो बिथिङाव जों हरनो हायोमोन खिन्थु बे हरनो थाखायबो जोंहा एसे माने अभाब जाना दङ आरो जेनेबा आरो बिथांमोना थाब जोंनि फिल्मफोरावहाय साबमिसन लानो थाखाय उसुबिदा खारन चेनेल गैया जाहैबाय दा बेखायनो नोंथाङा सोंनाय बायदिनो जोङो थांनाय 2 बोसोरनि आगोलनो बिसाजों लोगोसेनो रायलायनानै दुलाराय हारिमु आफादनि दैदेननायाव जोङो सानैसो मानसि बेवहाय मेम्बार हिसाबै हरनाय जादों दासिमबो एप्रुभेल मोनाखै आरो दिनै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेजों लोगोसे नोंथांमोनखौ जों जोबोद साबायखर बावहरदों जिहेतु जोंनि नैबे हाबाफारिखौ सालायनायाव दाख्लैनिफ्रायनो जोंखौ हेफाजाब होबाय थादों फोसावना होबाय थादों जायनि जाहोनाव दिनै गोबां रायजो राजाफ्रा फैनानै जोंखौ हेफाजाब होफैदों आरो मानव गेदेर सानसुमैफोरा जोंखौ हेफाजाब होफैदों दिनै जोङो जोबोदैनो खुसि भेरगाव जिल्ला बर' सावथुन बा मुलुगनि बा महरगिरि आफादनि दैदेननायाव दिनै सेथि जिथु बान्था होनाय हाबाफारि बे हाबाफारिया मोजाङैनो जाफुंगासिनो दङ फुंनिफ्रायनो जागासिनो दङ फुङाव जोंहा फिरबिला बिर होनाय बेनिफ्राय मुंख्लंफोरनि मुङाव बिबार बावनाय जोंनो सावराय जुथुमा जानानै थांबाय दा आरो जोंनि गेजेराव माबा सोलिबाय थादों मेथाइ खननाय बादायलायनाय भइस अफ बड'सनि जोबोद मोजां मेथाइ खनगिरिफ्रा मेथाइ खनगासिनो दङ जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे जोबनायनि उनावनो जोंहा आरो जोबथायाव जोबोद मोजां गाब गोनां मोनसे हाबाफारि दङ बेनो जाहैबाय जोंनि भेरगाव जिल्ला बिसानि सिङाव थानाय आरो लोगोसे तामुलपुर जिल्ला बिसानि सिङाव थानाय उदालगुरि जिल्ला बिसानि सिङाव थानाय महरगिरिफोरखौ लानानै रोजाबनाय मोसानाय बायदि फाव दिन्थिनाय बेफोर हाबाफारि बा हारिमुवारि दिन्थिफुंनाय हाबाफारि दङ बेयो जोबोद गाब गोनां जागोन जों बेखौ मिजिंथिदों आरो जोङो बेवहाय बाहागो लानो जोङो हांख्रायदों जोंनि मिरु बिसानि आफादगिरि नेरसोन सार आरो नेहाथारि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र सार लोगोसे फैला सार मेन्डेला सार लोगोसे जेसास केरकाटारि सार